नों फैफिनल' जोंदो। मा जागोन? बे खारनाय हिनजावा नैबे भिडिअखौ नुदोंना नुवाखै? हौवानि गाबनायखौ नुदोंना नुवाखै? बे हौवानि गाबनाय मेगननि मोदैयानो फोरमायो नोंखौ जे बे हौवाया बेसेबां अनोमोन, बेसेबां मोजां मोनोमोन, बेसेबां जोथोन लाखिदोंमोन। अट' रिक्सा सालायनानै, थम थम सालायनानै गथ'फोरखौ जोथोन लादों, नोंखौबो जोथोन लादोंमोन, बेसे अनदोंमोन। बे माखासे हिनजावफोरा बेबायदिनो हौवाफोरखौ सोगाबबाय थानोसै नामा? बेबायदिनो मेगनाव मोदै हुगारबाय थानोसै नामा? लानो गोसो गैयाबा मानो लायो हौवाखौलाय? हाबा जानो गोसो गैयाबा मानो हाबा जायो? आरो गथ'फोरखौ खांनो गोसो गैयाबा मानो बेबायदि गथ' खाङो फालाय? बेबायदि गारनोब्ला, बेबायदि हौवा गारनोब्ला, गथ'खौ गारनोब्ला, गावनि गथ'खौ, गावनि उदैनि फिसा गथ'फोरखौ गारनानै बेबायदि गुबुन हौवाजों खारनोब्ला मानोथो खांनाय? गोदाव सोरावनो मानो खांलाबायनाय? आरो हौवाखौ बेबायदि गारनोब्ला गस्ला गोदानफोरबायदि, गस्ला गोजामफोरबायदि, गस्लाफोरबायदि गोजाम जाबा गारनाय, गोदान गोदान नागिरनाय, गोजाम जाब्ला गोदान नागिरनाय, बेबायदि खालामनोब्ला बे हौवाखौ मानो लानाय? हाबाखौ मा खि मोनजानो हाबा जाथारनाय? बेबायदि जा खालामनोब्ला। बोरैबा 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 मोनलाजोबोलै आङो बेबायदि हिनजाव खारनाय, गथ' गथाय गारना खारनाय, हौवा खारनाय, बेबायदि रादाबफोरखौ, खौरांफोरखौ माने ससियेल मिडियायाव मोनलाबाय थाबा बेसे दुखु नांथावना। बे गथ'फोरा माबायदि गाबनानै बुंदों नुवाखै? नों थांनायनिफ्रायनो ओंखाम जानाया गद गैयानो, ओंखाम जायाखैनो, ओंखाम मोनजायाखैनो, बिमा खारनायनिफ्रायनो ओंखाम मोनजायाखैनो। नोंनि देहानि गांनाय उखैनायासो माने देरसिन जाबाय माने। बे हिनजावनि देहानि गांनाय उखैनाय माने लुबैनाय, माने गोदान गस्ला गाननाय, बेसो देरसिन जाबाय माने। हौवा गोदान लानायासो देरसिन जाबाय। बे गथ'फोरा लेखा रोंदोंना रोङाखै, लेखा फरायदोंना फरायाखै, लेखा फोरोंहोनांगौ, लेखा फरायहोनांगौ, बेखौ जोथोन लानांगौ। सासे हिनजाव मानसिनि खामानिया मा? हाबा जाखांनायनि उनाव सासे हिनजाव मानसिनि खामानिया मा? गथ' गथायफोरखौ जोथोन लानांगौ, गथ' गथायफोरखौ फेदेरनांगौ, फोलावनांगौ, बेखौ जोथोन लानांगौ, लेखा फोरोंनांगौ, गिदिर गोलाव खालामनांगौ, साख्रि बाख्रि लाहोनांगौ, बेसो सासे बिमानि खामानि हाबा जाखांनायनि उनाव। फाग्ला बे हाबा जाखांनायनि उनाव गथ' गथाय देरनायनि उनाव बे सोरबा हौवाजों ब्लद खारनाया मोजां जाबाय बियो, सोरबा हौवाजों थांनाया मोजां जाबाय बियो। लासिं सिंनो बेबायदि नो खारबाय थानोसै। जोंनि माखासे बर' आइजोफोरा बेबायदिनो खारबाय थानोसै हौवा गारै गारै। बे मालायनि हिनजावफोरखौ मानो लाय लाय खारबाय थानांगौ जाखोब्रा? बे सेकेन्ड हेन्ड मालफोरखौलाय मालायनि हिनजावफोरखौ मानो मा खि मोनजानो लाय लाय खारबाय थानांगौ जाखो सेकेन्ड हेन्ड बुस्थुफोरखौलाय? हायोबा गोदान नागिरनांगौब्रा, गोदान नागिरनांगौ। बे सेकेन्ड हेन्ड बुस्थुफोरखौ लायै लायै खारबालाय बोरै जानांगौ फालाय? आं हाथारलालै बे मालायनि हिनजावफोरखौ लायै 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 खारनायफोरखौ, बे गथ' गोनां फिसा गोनां हिनजावफोरखौ लायै लायै खारनायफोरखौ आं हाथारला माने एकदम। आं मालायनि हिनजावफोरखौ बेबायदि लायै लायै जियानो हक रायजो राजा, बयनिसिमबो आंनि खावलायनाया बेनो, नैबे मानसिखौ, बे हिनजाव मानसिखौ जेरावखि थाया मानो, खना खनला जेरावखि थाया मानो, बे मानसिखौ नुयोब्ला, नुसनबायोब्ला आरो बे मानसिखौ बे नैबे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहर। हौवाया नागिरगासिनो दं आरो गथ' गथाय गथ'फ्रा नागिरगासिनो दं गोदाव सोरावनो। लाखोमानो नाङा, दोनखोमानो नाङा बेबायदि खारनाय हिनजावफोरखौ। हमनानै मोनोबा जायगायावनो फंब्रै फंबासो थाव थाव होखा बेबायदि खारनाय हिनजावफोरखौ। गथ' गथाय गारना खारनाय, हौवा गारनानै खारनाय, न'खर गारनानै खारनाय, न'खर सिफायनाय, गुबुन हौवाफोरजों लाइन मारिग्रा हिनजावफोरखौ होखा, ओरै ओरै हो, थां थिं होखा बेबायदि हिनजावफोरखौ। लासिं सिं खालि ससियेल मिडिया नायब्लानो खेवब्लानो खालि हिनजाव खारनाय, हौवा खारनाय।